लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव खनसे गोदानै बरायनानै लाबोबाय। दा आङो नै लाफा सायनो नागिरदों। बेखौनो जानो ओंख्रि संनोसै आरो ओंख्रि जानोसै माने बोथोराबो गुसु अब्लाबो जानोसै गुसुबाबो गुसुआव गुसु ओंख्रि। सायखांबाय नै संहैनोसै ओंखायनो दैखौ ग्लब ग्लब गोदौ होग्रोबाय। एबार लाफाखौ होनोसै। लोगोफोर लाफा ओंख्रिया ओंखामबो संखाबाय। एबार फिसालाखौ लायनो थांसै आङो। देलायखाबाय आरो रेडि जाखाबाय। ओंखाम जानोसै नै लोगोफोर लाफा ओंख्रै ओमफ्राय नै दाउदै टमेट' दाउदै एवनानै लाबाय जानोसै। दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।